Hi there, welcome back to my channel. जोंनि लाइफआव जिउआव मोनसे सम फैगोन that is very sure. हाई स्कुल पास जानायनि उनाव जों मा फरायगोन? कलेजाव थांनानै जों मा साबजेक्ट फरायगोन? आरो कलेज पास जानायनि उनाव साख्रि लानो थाखाय जों मा ऑप्शन मोनगोन? Don't get surprised. साख्रिखौ रावबो बानायनानै रावनोबो गथायनानै होआ दे। जों गावबा गावसो बानायनांगौ। Python मोनसे प्रोग्रामिंग लैंग्वेज, कम्पिउटार प्रोग्रामिंग लैंग्वेज। बे लैंग्वेजखौ रोङोबा केरियार बानायनायनि मोनसे आरोबाव ऑप्शन मोनगोन। Python प्रोग्रामिंग स्किल गोरलै आरो फ्री अफ कस्ट सोलोंनो नाजा। दिनै but how माबोरै is a question. दिनै जों बे भिडिअआव बेनि सोमोन्दैनो सावरायगोन। मारा होगोन, माइ मारा होनाय बायदि खालामगोन जोङो। Please keep watching. First thing first, let me give you a demo. गिबियाव Python प्रोग्रामनि मोनसे आं डेमो दिन्थिग्रोनि। From text to speech conversion. लिरनायखौ गाराङाव सोलायनाय। बेखौनो जोङो डेमोआव देखायगोन। ओके। जों मोनसे Python प्रोग्राम लिरगोन। बे डेमोखौ दिन्थिनो थाखाय नैबे लिरनायफोरखौनो गाराङाव जों सोलायगोन। Okay, take a look. We are using Google text-to-speech API. बे मोनसे Python library for this particular demonstration. And it is not AI. बे AI नङा दे. Please remember, बे Python library सो। आरो बे डेमोखौ दिन्थिनो थाखाय आं स्मार्टफोनसो बाहायगोन दे। We are not using computer, and that is our aim. थांखिया जोंना बेनो Python प्रोग्रामखौ जोङो स्मार्टफोनावनो लिरगोन, बेनिफ्राय स्मार्टफोनावनो रान खालामगोन. That is the aim of this particular video. कम्पिउटार थायोबा मोजां, but we don't need computer. But बे एखे स्क्रिप्टखौनो जोङो कम्पिउटारावबो बाहायनो हागोन दे। बेनो सोलिगोन. Okay, let us do it. Google Colab थांदो सार्च खालाम मोनगोन होमबानो नै Google Colabनि Colabआव थुदो थुबानो नैबाव फैगोन जाहैबाय बेहाय जों प्रग्राम लिरखानाय दंबा सेलेक्ट खालामनो हायो आंहा लिरखानाय दंखायो डेमो खालामनो थाखाय नैबेखौनो P01 खौ आं सेलेक्ट खालामगोन. It is getting loaded now program. Loading is going on. Load जाबाय बे जाहैबाय program. Okay. Line number 1, line number 2, line number 3, line number 4, line number 5, blah blah adding. How was my Bodo pronunciation? Thank you. Baidi baidi there. Akai garai hatai salah. Lai lapa oma lama. Dai jobo jobo gangjima. Turi nubla bati gare. Jack and Jill went up the hill to fetch a pail of water. Baidi sinarung there. Da biko बे टेक्स्ट बेखौ जोङो कन्भार्ट खालामगोन स्पीच गाराङाव रावआव स्पीचआव कन्भार्ट खालामगोन जस्ट प्ले बाटनखौ थुनानै नैबे प्ले बाटन दंना ब्लैक कलर ब्लैक एन्ड व्हाइट थुबाय प्ले बाटन Line number 1, Akai Garai Hatai Salai. Line number 2, Lai Lapa Oma Lama. Line number 3, Dai Jobo. Jobo Gang Jima. Line number 4, Turi Nublabati Garo. Line number 5, Jack and Jill went up the hill to fetch a pail of water. Jack fell down and broke his crown, and Jill came tumbling after. How was my Bodo pronunciation? Thank you very much. All right, डेमोखौ जों नुखांबाय. आं आगोलावबो बुंखादों. Pythonखौ सोलोंनो थाखाय जोंनो एक्चुअली कम्पिउटार नाङा. Without computer, स्मार्टफोनजोंनो जोङो Python प्रोग्रामखौ लिरनो हायो आरो सोलोंनो हायो. आरो मोनसे बाथ्रायाव स्मार्टफोनाव लिरनाय Python स्क्रिप्टआबो कम्पिउटाराव सोलियो.
We don't need to change at all. Okay. Now, Python program को लिरनो थाखाय जोंनो मोनसे एडिटर नांगौ दै जेरावनाखि जों प्रोग्रामखौ लिरनो हागोन एडिटर होनोखौ बेबायदिबो टुल नांगौ जोङो दिनै गुगल कलाबखौ बाहायगोन बे मोनसे सफ्टवेयर नाथाय बे सफ्टवेयरखौ इनस्टलेशन खालामनाङा मबाइलाबो इनस्टलेशन खालामनाङा कम्पिउटारबो इनस्टलेशन खालामनाङा इट्स अ ब्राउजार बेस्ड टुल कम्पिउटार ब्राउजारखौनो इउज खालामनानै जोङो लिरनो हागोन पाइथन प्रोग्रामखौ लिरनो हागोन रान खालामनो हागोन टेस्ट खालामनो हागोन ओके जोङो बे टुलखौनो बाहायगोन गुगल कलाब ओके गुगल कलाब So we will start with a very small steps फिसा फिसा program लिरगोन बेनिफ्राय जोङो नायगोन and we will try to understand how Python programming works. Let us do it. All right. Google search आव थांनानै Google Colab को search खालाम. Okay. बे जाबाय Google Colab. बावनो थुदो. थुबा बियो खुलिगोन. लोड जानानै खुलिगोन. बेनिफ्राय गाहायाव दङ next. गाहायथाराव थां new notebook. plus new notebook दंना बेखौ थुदो. थुबा गोदान notebook बानायगोन. बेयावनो जोङो Python प्रोग्रामखौ लिरनो हागोन. All right. दा गोजौथाराव नायनि untitled 1.ipynb बेयो एक्चुअली फाइल नेम दा बे फाइल नेमखौ जोङो सोलायनो हायो मानोना जों पाइथननि जेसेबां प्रोग्राम लिरगोन स्क्रिप्ट लिरगोन बे फाइलावनो लिरगोन ओंखायनो जों बे फाइलखौ सोलायनो हायो दे फाइल नामखौ सोलायनानै लाग्रोनि दे डटनि आगोल आखिथिंजाय जेसेबां केरेक्टार दङ बेखौ डिलिट खालाम फुगारनानै लिर बेनिफ्राय जों बाव फाइलनि नामखौ लिरनांगोन जेरैहाय p001 लिरबाय दे आं बे जाबाय प्रोग्राम फाइलनि नेम p001.ipynb बे ip1nb खौ दाखोमार दे बिदिनो दोन अलराइट दाना गाहायाव फैदो नैबेहाय प्ले बाटन खाथियाव फै बे प्ले बाटननि बार नुनाय ब्लक नुनायावनो जोङो पाइथननि कमान्डफोरखौ लिरनो हागोन दे पाइथनाव गोबां कमान्ड दङ दे पाइथना जोंनि रावखौ बुजिया पाइथना गावहानो राव दं कमान्ड जों माने कम्पिउटारखौ बुङो ना बे खालाम बेखौ खालाम बे डाटाखौ लिर बे डाटाखौ दिन्थि बे डाटाखौ ला बेबायदि फोरोंनांगोन ना कमान्ड होनांगोन ना कम्पिउटारखौ ओंखायनो पाइथनाव माखासे कमान्ड दङ बैफोर कमान्डफोरखौल' कम्पिउटारा बुजिगोन एबा पाइथना बुजिनो हागोन ओके जेरैहाय प्रिन्ट बे मोनसे पाइथन कमान्ड प्रिन्टजों जों मा खालामनो हायो प्रिन्ट माने लिरनो थिनदों बबाव लिरगोन स्क्रिनाव कम्पिउटार स्क्रिनाव नङाबा स्मार्टफन स्क्रिनाव लिरनो थिनदों बेखौ प्रिन्ट खालाम लिरनानै देखाय दिन्थि ओके मारै फर एग्जाम्पल प्रिन्ट आं लिरनि दे प्रिन्ट Bodoland ओके प्रिन्ट Bodoland माने बे Bodoland जे सोदोब वर्ड बेखौ स्क्रिनाव लिरनानै दिन्थि होननाय जादों कम्पिउटारखौ कमान्ड होदों बिथोन होदों नैबे प्ले बाटनाव थु होमबानो बेखौ कम्पिउटारा बुजिगोन सिङाव लानानै थांनानै बेखौ बुजिगोन मा खालामनांगौ ओके बे प्ले बाटनखौ प्रेस खालाम थुनानै हो फार्स्ट टाइम रान खालामदोंथ' एसे समाय लागोन उनावहाय गोख्रै जागोन ओके स्टिल रानिं connecting actually still connecting लिरदोंना गोजौआव connect खालामनायनि उनाव बियो दिन्थिगोन डिसप्ले खालामगोन let us wait एसे नेनि दाबो रेसपन्स फैयाखै ओके
बियो फार्स्ट टाइम रान खालामनोथ' समाय लादों नङाबा समाय लाया अके जों लिरदोंबा प्रिन्ट ब्रेकेटआव डाबल कोट बड'लेण्ड डाबल कोट अगेन ब्रेकेट क्लोज मा लिरदों बड'लेण्ड प्रिन्ट बड'लेण्ड माने बड'लेण्ड वार्डखौ सोदोबखौ डिसप्ले खालामबाय राइट बेबायदिनो जोङो गोबां लिरनो हायो जेरैहाय आं लिरबावनोसै नैबे प्लास साइन टुडे लाखिदों जे प्लास साइन दंना दाजाबनाय साइन दङ बेखौ थुबानो आरो गोदान मोनसे बेबायदि कमान्ड लाइन जाबावगोन बेयावनो लिरदो प्रिन्ट आं लिरबावनो दे एन्टार योर नेम okay enter your name okay enter your name बेनिफ्राय प्ले बाटनाव थुदो होमबानो रान जागोन अके बेखौबो कम्पिउटारा देखायबाय राइट दिन्थिबाय अके बेबायदिनो जोङो प्रिन्ट कमान्डजों कम्पिउटारखौ बुंनो हायो बेखौ लिरनानै दिन्थि स्क्रिनाव अके आरो मोनसे लिरबावनि प्लास साइनाव थुबाव गोदान कमान्ड लाइन ओंखारगोन प्रिन्ट okay bracket then double quote I'm going to write today is Sunday okay today is Sunday okay Sunday okay again double quote then close run खालामदो today is Sunday okay so बेखौनो होनो जोङो आउटपुट मानोना कमान्डआ बुंदों मा प्रिन्ट खालाम देखाय ओंखायनो कम्पिउटारा जोंनो देखायदों दिन्थिहरदों राइट दिन्थिहरदों स' बेखौ बुङो जोङो आउटपुट कम्पिउटारा जोंनो आउटपुट होदों दिन्थिदों अके थिग बेबायदिनो आरो मोनसे दङ इनपुटआनो जाहैदों जोंहा जे किबोर्ड दङ कम्पिउटाराव एबा स्मार्टफनाव जे किबोर्ड दं राइट बे किबोर्डआव जे जों डाटा एन्ट्रि खालामनो हायो इनपुट होनो बेखौनो डाटा लिरनाय जायो आंनि नाम राम श्याम बेबायदि लिरो राइट डाटा 1 2 3 बेबायदि कम्पिउटाराव सोयो बेखौनो बुङो इनपुट अके नाउ इनपुट डाटा सोनायनि कमान्डआनो जादों इनपुटआनो अके जेरै नैबे इनपुट इनपुट बेनो जाबाय डाटा सोनायनि कमान्ड input then bracket then this bracket closed okay दा बेखौ रान खालामोबा प्ले बाटनाव थुयोबा मा नुगोन जोङो नै गाहायाव मोनसे ब्लक फैदों बे ब्लकआ जाहैदों डाटा लानो नेगासिनो दं कम्पिउटारा डाटा बिदों डाटा हरदो होननानै नेनानै दं दा बेयाव जों डाटा लिरगोन जेरै आं लिरनोसै राम बे मोनसे डेटा राइट सासे मानसिनि मुं राम अके एन्टार कम्पिउटारा देखायबाय नै राम अके बेबायदिनो जों गोबां लिरनो हाबावो जेरैहाय आरो मोनसे लाइनाव लिरबावनि इनपुट ओके इनपुट नेबावगोन बियो कम्पिउटारा नेगोन नायदोनि नेगासिनो दङ I can write 1 2 3 4 5 6 7 okay कम्पिउटारा लाबाय कीबोर्डनिफ्राय डाटा लाबाय now बे डाटाया बहा थांखो रामा बहा थांखो बबेहाय दोनहैखो रामखौलाय आं रामखौ कम्पिउटारा लाबाय नाथाय कम्पिउटारा बे रामखौ बहा दोनखो जों मिथिया थिग बेबायदिनो 1 2 3 4 5 6 7 खौ बहा दोनखो बेखौबो जों मिथिया दा एड्रेस होनांगौ रामा बबे जायगायाव दङ बेनि एड्रेस ओके 1 2 3 4 5 6 निबो एड्रेस बेबायदिनो इनपुट डाटा होनायखौ एड्रेस नांगौ ओंखायनो जों माखासे एड्रेस होगोन
very simple ha जेरैहाय दानिया आं प्रग्रामखौ एसे सोलायनि दे गोदान लाइनाव x लिरबाय आं बेनिफ्राय आं लिरबावबाय equal to लिरबावबाय आं ओके मा बुंदों x आ जागोन मोनसे एड्रेस इनपुट डाटा इनपुट होनायनि डाटा सोनायनि एड्रेस ओके बाव लिरबाय आं इनपुट कमान्ड जों मिथिखागौ ब्रेकेट क्लोज माने कीबोर्डआव जों जा डाटा सोगोन बे डाटाखौ x आव सोनानै दोनगोन x आव दोनथ'गोन ओके एसे बुजिनो गोब्राब जानो हागौ आं देखायनि बेखौ रान खालामबा जोंबा मा नुगोन जोङो रान खालामबा डाटा नेगासिनो दङ कम्पिउटारा बुंदों डाटा हरद' आं लिरफिननोसै राम आंनि मुङा राम ओके आंनि मुङा राम ओके एन्टार दा रामखौ लाबाय होमबा रामा बहा दङ x आव दङ होमबा x खौ जोङो प्रिन्ट खालामबा मा नुगोन राम मोननांगोन राइट मानोना रामाव x दङ x आव राम दं राइट ब्रेकेट देन आं सिदा x लिरनोसै दै डाबल कोट जेबो नाङा बाव ओके डाबल कोटबो होनाङा जेबो होनाङा जास्ट प्रिन्ट x मानोना x आव राम दं बेखौ नायदो राम दंना गैया yes x आव राम दं ओके थ' बेबायदिनो जोङो जोंनि डाटा इनपुटखौ बबेबा मोनसे एड्रेसाव स्टोर खालामनो हायो बेखौनो होनो भेरिएबल सोलायस्लु सोरबा क्लास 8 आव फरायोबा आरो क्लास 8 नि गोजौआव फरायनाय दंबा बुजिगोन x is a variable बेयो मोनसे भेरिएबल बेयो मोनसे सोलायस्लु दा जोङो बेखौ सुंद'यै गोसोआव लादो बेयो मोनसे एड्रेस डेटानि एड्रेस जेरैहाय रामनि एड्रेस ओके नाउ आं जुदि बुंनो सानोबा व्हाट इज योर नेम ओके प्रिन्ट sorry bracket नांगौथ' bracket print let's say enter your name just I'll say name बाहाय नामखौ एन्ट्रि खालामजायो जोंनि फर्मसफ्राव बेबायदि नुयोना enter your name बेबायदि बेखौ सिदा लिरोबा जों नुखायो just it will print name आं दा मा खालामनो नागिरदों नेम एन्ट्रि खालाम होननाय बायदि जादोंना बेयो ओंखायनो आं इनपुट लागोन ओके बेनि सायाव आं इनपुट लागोन नेक्स्ट लाइनाव बिदि लिरनो हायो जे मोनसे ब्लकआवनो मोनसे कमान्ड ब्लकआवनो गोबां लाइन लिरनो हायो जों आं बाव लिरबावगोन x आव फैगोन बे डाटा ओके लाखिगोन x आव सोनानै दोनगोन बे मोनसे एड्रेस x equal to input input bracket then this not required okay दा मा जागोन प्रिन्ट नेमा आगोलाव लिरगोन गोजौआव बेनिफ्राय गाहायाव जे x equal to input bracket दङ कम्पिउटारा नेनानै थागोन ओके रान खालामबा नुगोन नेम मा नाम नेगासिनो दङ ओके बाव लिरनोसै जोङो राम my name is Ram okay all right understood रामखौ लाबाय दाना थिग बेबायदिनो जोङो नाम रामखौ चेक खालाम हागोन x आव मा दङ print then bracket then x okay बा x आव मा मोनगोन जोङो राम मोननांगौ right yes it is Ram all right it is Ram now नैबाव जे एखे मोनसे लाइन लिराखैना राम
name आरो ram बेखौ जोङो आरो मोनसे सोलायनानै लिरबावनि दे आं लिरबावगोन ओरै मोनसे लाइनावनो आं मोननै लिरगोन मारै x equal to input bracket, then I'll write here name, I'll write here name, N-A-M-E, I'll write colon, then I'll close it with bracket, then this. Now you run this. Back command ko run kalamde be line ko, okay. Okay, negasine dong ni. Okay, negasine dong. Name hanane negasine dong. Ang lirken bhai Sham, suppose Sham. Okay, enter. Name equal to Sham jabai. Okay, biar bahawa dong x au dong, right? X salai slow dong, x address au dong. Dah jengko print kalau macam nugan print bracket x. Okay, print kalau macam mamun kan Sham Rama gila te Sham because Ram ni jaga au Sham ko lapsin bai jenge. Okay, you'll get Sham. Correct? Easy. Now print ko जोङो आरो एसे modify खालामनानै बे आरो दस्रा टाइपनि लिरनो हाबावो beautifully. Now let us say my name is Sham. Print bracket, then double quote, then I'll write, let's say hello Sham. Hello Sham. Okay, how do I do that? Last. Very interesting. This command is very interesting. Okay. This particular line. Command kiane, bitin kiane, not a single time data is escalating. Okay. I am writing print hello again plus x. Many output ko nahi deni. Very interesting output. Hello Sham. Okay. Easy. Very, very simple. So, jeng mani command ko nuna munbai, right? One is print command, other is input command. Because input output. Print basically output command, input command. Pay mani command ko jeng jeni nuna munbai. Very easy. Python. Alright guys. Video galau jana ke jeng actually manila commands ko sorry na hawa. Interesting ba comment section lir hor. Python seleng negasi tungo ba. Ang arebaw makase video labon hago. Are nengtanga judi seleng negasi tung terba ang manse tutorial series pi banain hago. I'm ready for that. Practice kalamai tha. Nothing is impossible. Thanks for watching. Comment ko lene da bode. We'll meet again. Take care. Bye.